खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय सानसे सिगां भुटानाव 5.3 गोख्रोंथिजों बांग्रिं मावनायनि उनाव मैयानि फुङाव फिलिपिन्स हादरावबो 7.8 गोख्रोंथिजों बांग्रिंआ मावदों जेराव गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों फिलिपिन्स हादराव जिउ खोमानायनि सुबुं अनजिमाया बांनानै 35 जाबाय 200नि बांसिना जोखोम जादों आरो गोबाङानो दासिमबो गोमानानै दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों लोगोसेनो गोबां बिल्डिं न' बां स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि बिल्डिंफोर शपिं मल बायदिसिना बिल्डिंफोरा बायग्रुबजोबदों आरो गोबां सुबुंफ्रानो बिल्डिंजों होसिनजानानै जिउ खोमानो गोनां जादों आरो माखासे जोखोम जानो गोनां जादों गोख्रों बांग्रिं मावनायाव फरायसाफोर आरो सुबुंफोरा स्कुल न' बिल्डिंफोरनिफ्राय बायजोआव ओंखारनानै गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों गोबां सुबुङानो गाव गावनि मेगनजोंनो गेदेर बिल्डिं बायनायखौबो नुनो मोन्दों फिलिपिन्स हादरनि आइलेन्ड मिन्डानायाव बांसिन गोहोम गोग्लैदों जायजों मिन्डानावनि दाब जायगायाव गोबां खहा जादों लैथोनि दोहौआ 3 फिटसिमहालागै फैनानै लैथो जिङाव लोमसावफैदों जायनि थाखाय फिलिपिन्सजों लोगोसे इन्ड'नेसिया आरो जापान हादराव सुनामि फैगोननि सांग्रांथि होदों आरो लैथो जिङाव जाहाथे सुबुंफ्रा थाङा बेनि थाखायबो सांग्रांथि होदों फिलिपिन्स हादराव 7.8 मेगनिट्युडनि गोख्रों बांग्रिं मावखांनायनि उनाव स्कुल कलेज बेफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों फ्लाइटफोर बिरनायखौ दोनथ'नो गोनां जादों मानोना 7.8 मेगनिट्युडनि बांग्रिं मावखांनायनि उनावबो फिलिपिन्स हादराव गेदेर फिसा गोबां खेब बांग्रिंआ फैबावदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय फिलिपिन्स हादराव बांग्रिं फैनायनि सिगां भुटानाव बांग्रिं मावदोंमोन जेराव भुटानावबो 5.3 गोख्रोंथिजों बांग्रिं मावदोंमोन जायनि गोहोमा भुटानजों लोगोसे जोंनि भारत नेपाल चाइना बेफोर हादरावबो गोहोम गोग्लैदोंमोन भुटानाव 5.3 मेगनिट्युडनि गोख्रोंथिजों बांग्रिं मावनायाव गासै गं 39 न'फोरा बायनानै थेर-बेथेर जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों नाथाय भुटानाव सुबुंनि जिउ खहा जानायखौ जेबो रिपर्ट मोननाय जायाखै फिन बिपिएफआव फैफिनबाय एमसिएलए खलिलुर रहमाना थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफनिफ्राय रिजाइन होदोंमोन आरो उदां बिजाथि महरै गसंदोंमोन एमसिएलए खलिलुर रहमाना नाथाय थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव रायजो राजानि आखायाव जेननो गोनां जादोंमोन एमसिएलए बिथाङा बिसायख'थियाव जेनखांनायनि उनाव फिन दा बिपिएफ दोलोआव हाबफैफिनबाय बा जइन जाफैफिनबाय एमसिएलए खलिलुर रहमाना बिपिएफ दोलोआव जइन जाफैफिननायखौ लानानै बिथाङा फोरमायथिदों दि आं दा हारसिं जालांबाय एमसिएलएब्लाबो मोनसेबो हानजायाव गैया नाथाय रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो थाखाय बबेबा राजखान्थि दोलोआव थानो नांगौ आरो सोरखाराव थानाय राजखान्थि दोलोजों थानो नांगौ बे लेखायैनो रायजो राजाफोरजों सावरायनानै बिपिएफ दोलोआव फिन फैफिननाय जाबाय होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोआव फैफिननाय समाव जायफोर सिगांनि समाव आंजों बिपिएफनिफ्राय थांफादोंमोन बिथांमोनहा बिपिएफआव फैफिननायजों लोगोसे इउपिपिएल कंग्रेस आरो एजिपि राजखान्थि दोलोनि माखासे सोद्रोमाफ्राबो दा बिपिएफ दोलोआव आंजों जइन जाफैदों होननानै फोरमायथियो एमसिएलए खलिलुर रहमाना गोदानै मन्थ्रिनि समायखिरा लानाय गोदान मन्थ्रि बिथांमोननो बिबान राननानै होनाय जाबाय बेनि मादाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो माखासे बिफानखौ गावनि आखायाव लादों जेरै हम एन्ड पलिटिकेल पिडब्लिउडि बिल्डिं एन्ड नेशनेल हाइवेज पिडब्लिउडि रोड्स पावार इनफरमेशन पाब्लिक रिलेशन्स प्रिन्टिं एन्ड स्टेशनारि आरो जायफोर बिबाना रानजायाखै बेफोर बिबाना बिथांनियावनो थागोन बिथांजों लोगोसे श्री आइश्वनी राय सरकार बिथांनो ससियेल जस्टिस एन्ड इम्पावरमेन्ट सयल कनजारभेशन आरो वेलफेयार अफ माइनरिटिज एन्ड डेभलपमेन्ट बिबानखौ होनाय जाबाय अशोक सिंहालनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि बिबानजों लोगोसे मेडिकेल एडुकेशन एन्ड रिसार्चनि बिबानखौ होनाय जाबाय बिमल बरानो कालचारेल एफेयार्सजों लोगोसे इन्डास्ट्रिज कमार्स एन्ड पाब्लिक एन्टारप्राइज आरो एक्ट ईस्ट पलिसि एफेयार्स बिबानखौ होनाय जाबाय बिश्वजित दैमारी बिथांनो हेन्डलुम टेक्सटाइल्स एन्ड सेरिकालचारजों लोगोसे स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचार बे बिबानखौ होनाय जाबाय जयन्त मल्ला बर'आनो फाइनान्स इनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्ट माइन्स एन्ड मिनारेल्स बिबानखौ होनाय जाबाय जों कौशिक राय बिथांनो फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्जुमार एफेयार्स हाउसिं एन्ड आर्बान एफेयार्स आरो कर्परेशन बे बिबानखौ होनाय जाबाय केशव महन्तनो रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट
साइन्स टेक्न'लजि एन्ड क्लाइमेट चेन्ज बेजों लोगोसे जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन बे बिबानखौ होनाय जाबाय। कृष्णेन्द्र पल बिथांनो पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं हिल एरियास आरो बाराक भेलि डेभेलपमेन्टनि बिबानखौ होनाय जाबाय। नीलिमा देवीनो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारिजों लोगोसे फिसारि बे बिबानखौ होनाय जादों। पीयूष हाजरिका बिथांनो एग्रिकालचार इरिगेशन आरो पार्लियामेन्टारि एफेयार्स बे बिबानखौ होनाय जादों। रनज पेगु बिथांनो स्कुल इडुकेशन हायर इडुकेशन ट्राइबेल एफेयार्स प्लेन आरो इनफरमेशन टेक्न'लजि बे बिबानखौ होनाय जादों आरो सुशान्त बरगहाय बिथांनो वाटार रिसोर्सेसजों लोगोसे जुडिशियेल बे बिबानखौ होनाय जाबाय। क'क्राझाराव हाथियार दिन्थिनानै बुग्लिनाय हरनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम गारिनि सिङावनो बुग्लिनायनि अजद होदोंमोन मोनहासाद ब्रह्म मुंनि सासे सुबुङा आरो बेखौ लानानै जिउ रैखाथिनि थाखाय आरो दायनिगिरिखौ साजा होनांगौनि थाखाय एफआइआरबो होदोंमोन क'क्राझार पुलिस थानायाव। नाथाय दा सल'आ गुबुन महर लाबाय। मोनहासाद ब्रह्मजों थाफानायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय जानाय समाव मोनहासादजों लोगोसे गारियाव गासै 7 सोद्रोमाफोर दंमोन। नाथाय दाया जोंनिनो होनानै सिमान लाबाय बिथांमोनहा आरो एफआइआर होनायखौबो बोखांनो फैबाय। मोनहासाद ब्रह्मजों थाफानायफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे हराव गासैबो जौ लोंनायमोन होननानै फोरमायथियो। दावरावआ क'क्राझारनिफ्राय कारिगाव थांनाय लामायाव थानाय एनआरएल थाव दिपु साखाथियाव जादोंमोन होननानै फोरमायथियो। जाय जायगायाव मोनहासाद ब्रह्मआ गारि लाखिनानै दोनफैदोंमोन बेनि खाथियावनो गियान बसुमतारियाबो मटर साइकेलजों फैनानै गावनि मटर साइकेलखौ दोनथेफैदोंमोन। बेयावनो मोनहासादआ रागा जानानै गारिनिफ्राय ओंखारनानै नाज्रेदहैग्रोदों। बिदिनो खोथाया बांनानै मोननै हान्जानि गेजेराव बुलायलायनायसिम जादों होननानै फोरमायथियो। मोनहासादखौ किडनेप खालामनाय हरसे गारि सिङाव बुनाय लांखारनाय आरो गारि सिफायनाय बेफोर गासैबो नंखाय खोथा होननानै फोरमायथियो मोनहासाद ब्रह्मजोंनो लोगोआव थाफानाय 4 सोद्रोमाफ्रा। आयेन बेरेखायै दैनिफ्राय बाला अन्थाइ बोखांनायजों गोथौ हाखर जानायाव सासे 10 बोसोर बैसोनि उन्दै हौवासा गथ'आ गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादों। उदालगुरियाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया उदालगुरिनि साउथ गरझाराव जानो मोन्दों। जिउ खोमानांनाय उन्दै गथ'सानि मुङा गौर दासमोन। थाखो 4आव फरायनाय डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुल टंलायाव थानाय बेयाव फरायोमोन बिथाङा। न'नै दैनि सेराव गावनि लोगोजों गेलेबाय थादोंमोन। बेयावनो दैयाव गलांदों आरो दैनिफ्राय बाला अन्थाइ बोखांनायनि जाहोनाव गोथौ हाखर जानायलाय उन्दै गथ'साया बेयाव गबनानै जिउ खोमानो गोनां जादों। जाथायखौ लानानै न'खरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे खुद्रिनायखौबो फोरमायथिदों। मानोना बेयाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइखौ गोथौसिमहालागै जावनानै बोखांनायनि थाखायनो सिगांनि समावबो बे एखे जायगायावनो सासे सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जाखाबाय होननानै फोरमायथियो। आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा जिएनएम नार्सिं बिएससि नार्सिं पोस्ट बेसिक बिएससि नार्सिं एमएससि नार्सिं बिएससि इन मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी बिएससि इन मेडिकल इमेजिंग टेक्नोलॉजी बिएससि इन ऑपरेशन थिएटर एंड एनेस्थेसिया टेक्नोलॉजी डिप्लोमा इन फार्मासी बैचलर इन फार्मासी बेफोर कर्सखौ लानो गोसो नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव मुं थिसननो हागोन। कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा उदालगुरिनि गलमा डेली मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारि कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स एडुकेशनेल कनसाल्टेन्सीनिफ्राय खौरांखौ लानो हागोन जेराव फ्री काउन्सिलिं खालामनाय जायो। लोगोसेनो एडमिशननि गासै डिटेल्सखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा सावरायनो हागोन। मानोना बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोर कर्सखौ खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव दैथायहरनाय जायो बा लांनाय जायो। मोजाङै नोंथांमोना सुलाद लानो थाखाय 6002589855 नङाब्ला 9101496080 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन। फोरमायथिनो गोनांदि कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव आसामनिफ्रायनो 200नि बांसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ आरो 200नि बांसिननि मादाव उदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिना बेयाव सोलोंथाइखौ लागासिनो दङ। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर लाइमोनफोरा बे इन्स्टिट्यूशन्सनिफ्राय पास आउट खालामदों बिथांमोनहा रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै। बेंगालरावनो 2 हस्पिटाल दंखायो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा। बेनिखायनो रावबो लाइमोनफोरा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बा कर्स खालामखांनायनि उनाव ओरैनो थानो गोनां जायाखै। बयबो गाव गावबागावनि आथिङाव गसंथानो हादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जायफोर
लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।